लोगोफोर सोरांलायबाय जोंहा जिरि सनानि गेलेनाया स्टार्ट जालायबाय नै जिरि सनाया माबायदि गेलेयो नाय रायजोफोर आबा ओरैनो हलाय आबा सना जों माइरंनि केक बानायदों मा नै जों माइरंनि केक बानायदों जिरि सनाजों आंजों माइरंनि केक दे देखायहर आबा आथिं केकखौ देखायहर अ केकआनो गोग्लैजोब्बाय नै माइरंनि केक न फुंनिफ्रायनो बेबायदि गेलेयो आरोना जिरि सनाया गेलेनो मोनाबाथाय ओरैबायदि दाय जाखायो बेबो माइरंसो उपाय गैया बिनो गेलेनो थाखाय माइरंनि एंखुरखौनो एसे जमा खालामनानै दोननांगौ जाबाय बेयावनो गोजोननाय दङबालाय बेखौनो गेलेहोनांसिगोन नङा होमबा औ नंगौ आबा दे हाय होनना बुंदो खनसे बिमाफोराबो हाय होनना बुं हाय बिमाफोराबो गथ' बायदि खनसेबाव हाय होनना बुंदो आबा हाय नांगौनो हाय खनसे हाय होनहरबो दे दे आइजों हेनसेक ला खनसे थेंक इउ दे बाय बाय होनदो दे आबा जाबाय फैदो आबा फैदो आबा नोंसोर बहा थांनो ओंखारदो आबा बहा थांनो ओंखारदो आबा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि देनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न जिरि सना ओमफ्राय नै दायो जोङो हाबा जाहैनो ओंखारदों हाबाया बारा गोजानाव नङा खाथियावनो सोरबा सिनायनो हागौ हिन्जाव गोदानखौ माने गोबाङानो सिनायनो हागौ आरो गोदो गोदाय जों सानैजों भिडिअ बानायबाय थायोमोन ना किरण बर'नि हाबा आरोना दिनै ओमफ्राय मैयाबो किरणा मेहेन्दी सेरेमनियावहाय लिंहरदोंमोन नाथाय मा खालामनो आरोना बिमा जाबाय नालाय सोलाबलायगौआ ओमफ्राय मैया थांनो हायासै आरो रसना मैनाव थांगोन ओमफ्राय नै दायो जोङो हाबायावहाय थांनो ओंखारबाय रसना ओमफ्राय जों थांथ'नो ब्लग भिडिअ फिसा लालांसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै आं गिफ्ट लाबाय आरो किरणनो दख'ना गांसे लाबाय आङो किरणनो ओमफ्रायो हौवा गोदाननोथ' गैला जेबो होनदोंलै आरो हिन्जाव गोदानल' होनाय जासिगोन आरो हाबाया हिन्जाव गोदाननि न'खराव ओमफ्राय हौवा गोदानाव गाबोनफोर जागोन नामाथाय हिन्जाव गोदान ला खबर फैदो नालाय ओमफ्राय हिन्जाव गोदान लानाव थांबाय थानोसै आरो थांगासिनो मानसिफोरा थांगोन दिनै जोंहा दिनै बाइकजोंसो थांगोन गारिबो गैया न'आवहाय गारिखौ आफामोना लांबाय आरो जोंना दिनै गारिया बे गाखोबाय थांगासिनो जिरि सनाया जिरि सना बिफाया मोसानो हागोन जिरि सना मिथिबाय हाबाथिलिया गारि बारनानै लाखिनोसै जोंना बे हिन्जाव गोदाननि गारि नामा ओरैनो हरबा उनाव खनसे फैदो ओरै फट' लानो नामा बेयाव हा जाबाय दे जागोन मेम'रि
ओंखाम जानो नेगासिनो लाइनाव दङ बहुद मानसि बिराद भिर ओमफ्राय मोनजाथ'वाखै जिरिसना जोङो ओंखाम जानो नेगासिनो जिरिसनाया मेथाइ जाखांबाय ओमफ्रायो जोंहाथ' सानै जाजाखाया नालाय बदल बदल जानांसिगोन आरो जिरिसनाखौ सासे लाथ'नानै सासे जाग्रोनांगोन न' ओइ माव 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 बा माव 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 बा बा किरणनि हाबायाव ओरैबायदि भिर जाखादों आरोना नै ओमफ्राय जोङो फैनाय समावहाय किरणखौ माथो हैफिननो होननानै थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय जिरिसनायाबो एसे खायसो खालामबाय थाबाय ओमफ्राय ओरैबायदि आथिं होनोनो जायगा मोनलायलायिखाय जोङो लामानिफ्रायनो नाहरनानै फैबाय आरोना ओमफ्राय नै दाना किरण आरो किरणनि हौवा गोदाननि फट'खौनो एसे भिडिअ लानानै थांसै होननानै जोङो भिडिअ लाबाय ओमफ्राय ओंखाम जानाय समावबो आङो भिडिअखौ लानो बावगारबाय आरो किरणनो गिफ्ट हैनाय समावबो भिडिअखौ बेलेगखौ लाहोदोंमोन ओमफ्राय मबाइलखौनो थुनो बावगारबायनो ओमफ्राय भिडिअआनो थालागासै आरोना जोंना